सुबुनखाथा देहा फाहामसालियाव फैनानै थासारिखौ मोजांखौनो मोनदों। दा बेवहाय जिखिनि माने डक्टर, नार्स आरो बेनि जि स्टाफ, बे स्टाफा थिगैनो दङ, डिउटियाव दंबाय थायो। आरो जिखिनि माने आथिखालाव जिखिनि कभिड, बे कभिडनि गासै जि मोनसे अबजारभेसन, जि मोनसे नायनाय, बेबो बिथां डक्टरनि सुपारभाइसआवनो बियो सोलिबाय थादों। बिथांनि बेन्दोंआव दासिम 34, सा 34 माने कभिड पेसेन्ट बेवहाय पजिटिभ मोननो हादों। गासैबो हम क्वारेन्टाइनाव दोङो आरो बिथांमोननिफ्राय नैबे ओनसोलनिफ्राय दासिमबो केजुवेलिटि केस मोननाय जायाखै। दासिमबो बिथांमोना जि मोनसे कभिडनि जि मोनसे टेस्ट, बे टेस्टखौ फिल्डआव थांनानै, फोथाराव थांनानै खालामगासिनो दोङो। आरो बेवहाय रायजो राजाफोरनि जि मोनसे मदद, बे मददा जायगा जायगा एसे माने नांगौ बायदि जायाखै होननानै बिथांमोना फोरमायदो। आरो बे हिसाबै जि कभिडनि सायाव जिखिनि माने टेस्ट, बिथांमोना बेखौ लांबाय थादो। आरो नैबेवहाय जि सुबुनखाटा माने जि फाहामसालि, देहा फाहामसालि, बे सावस्रि फाहामसालिया गोबां माने गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो बेवहाय गायसनजानाय आरो बेनि जिखिनि माने न'फोर दोङो, बे न'फोरा एसे फाहामनांगौ दोङो। आरो बेनिखायनो थेवबो बिथांमोना नैबे ओनसोलाव जिखिनि माने सार्भिस, बे सार्भिसखौ होबाय थानायखौ आं नुनो मोनदों। कभिड-19नि जि मोनसे थासारि, बे थासारिया ओरैनो दा बांद्राय जाखायाखैमोन बाक्सायाव। आरो दासिम आथिखालाव बेनि जि मोनसे थासारि, बे थासारिया गाहायाव फैगासिनो दोङो। केजुवेलिटिया एसे जादों। जिखिनि माने सरकारि रेकर्ड, बे सरकारि रेकर्ड मथे सा 44 केजुवेलिटि जानायखौ नुदों। आरो बेवहाय जिखिनि कभिड सेन्टार, कभिड केयार centre दङ, बे कभिड केयार सेन्टारा मोजाङैनो सोलिबाय थादों। माखासे पेसेन्टफोरदो, कभिड पजिटिभ पेसेन्टफोरदो आङो रायज्लायबाय थाखादों थोंजोङै। माखासे सिनायजानाय पेसेन्टफोर दङ, जेरैबायदिहाय सालबारियाव दङ मडेल हस्पिटाल, ओरैहाय बर्मा मडेल हस्पिटालाव दङ, बेनिफ्राय ओरैहाय नाग्रिजुलि मडेल हस्पिटाल। आरो बेवहाय जुदि बांद्राय जुदि गाज्रि मोनसे थासारि सहैयोबा मुसलपुर जिथु डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल, बेवहाय लाखिनायनि जिखिनि राहा, बे राहाखौ खालामनाय जादों। जि मोनसे कभिडनि केयार, बे कभिडनि केयाराबो बाक्सा हिसाबै माने गाज्रि नङा, बेखौ मोजांखौनो नुनो मोनदों। दा बेखौ जोङो नैबे जों बिटिसि सरकारखौ दाखांनायनि उनाव बिधान सभा जि बिसायख'थि, बे फैदों। आरो बेनि उनावनो आसाम दिसपुरावबो सरकार दाखांनायनि उनाव जि मोनसे कभिडनि जि मोनसे पेन्डामिक सिटुवेसन, बे फैनायनि उनाव जोङो जेरैबायदिहाय खामानिखौ मावनांगौमोन, बेखौ जों बांद्राय माने बेखौ जों मावनो हायाखै। नाथाय जोंनि नैबे बागानपारा समस्ति, बे बागानपारा समस्ति बिटिसि समस्ति, बे समस्तिया दैबानाजोंनो साग्लोबजानाय मोनसे समस्ति बियो। आरो बेवहाय थांलाय फैलायनि जि हान्थामेलानि जिखिनि बायग्रेबनाय जिखिनि मोनसे थासारि, बे थासारिखौ जोङो साननैसोनि गेजेरावनो माने पारमानेन्ट जि मोनसे सलुसन, बेयो एसे सम लागोन। नाथाय जिखिनि माने टेम्परारि जिखिनि मेजार, बे टेम्परारि मेजारखौ जोङो साननैसोनि गेजेरावनो लानो बा साननैसोनि गेजेरावनो जोङो बेखौ थिग खालामनो थाखाय जोङो गरन्थ' लाखाबाय। दा नैबे भारत सरकारनि जि जल जिबन मिसन, बे जल जिबन मिसननि गेजेरजों माखासे जायगायाव बेनि जि मोनसे लोंनाय दैनि जेंना, बे जेंनाया स्रां जानायनि लामायाव थांगासिनो दोङो। नाथाय नैबे जोंनि साहा ओनसोल, सुबुनखाटा ओनसोल, बे सुबुनखाटा ओनसोल, जपा ओनसोल, नबस्थि ओनसोल, बेवहाय माने दासिमबो जोंहा लोंग्रा दैनि जेंना, बे जेंनाया दोङो। आरो बे लोंग्रा दैनि जेंनाखौ जोङो नैबे मा होननानै बुंदों, जिखिनि जोंनि जिखिनि थांखि, बे थांखिनि गेजेरजों जोङो जिखिनि खामानि मावनो आखायाव लादों, बे खामानि मावनो आखायाव लानायनि गेजेरजों थारैनो जोङो बेखौ मा खालामनो हागोन दे, जोङो बेनि जि जेंना, बे जेंनाखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन, बेखौ जों सानदों। आं नैबे जोंहा सुबुनखाटा उत्तरकुसियाव मोनसे माने लोंग्रा दैनि मोनसे प्रजेक्ट दंखायो। बे प्रजेक्टखौ जेरैखि जाया जोङो माने मोजां खालामनानै बेखौ रायजो राजानो हगारफिननायनि जि मोनसे राहा, जों बेखौ लादों। इतिमধ্যे बेखौ फाहामनायनि जिखिनि मोनसे राहा लानांगौ, बेखौ जों लानानै दोनदों। लोंग्रा दैनि जि मोनसे उपजुगि होननानै बुङो, बे माने बियो जागोन। दा जोंहाथ' बेनि सायाव जोङो सरखार हिसाबै जोङो बेनि सायाव राहाखौ जों लागोन आरो लाबायबो थादों। इतिमধ্যे एन्टायार आसाम आरो जोंनि बिटिआर ओनसोलावबो बेनि सायाव जिखिनि प्रखाखननिफ्राय जिखिनि खामानि मावनाय, बेयो जाबाय। आरो जोङो। नुनो मोनदों दि आथिखालाव नैबे सेंग्रा सिख्लाफोरनि जि ड्राग्स बाहायनाय, बे ड्राग्स बाहायनाया आरो बे ड्राग्स बाहायनायानो बे हारिजों लोगोसे बे ओनसोलखौ माने गाज्रि मोनसे थासारियाव लाबोगोन, बेखौ जोङो गासैबो मोनदांनो हायो। आरो बेवहाय जिखिनि मावनांगौ सरखार हिसाबै जों बेखौ माने आखायाव लाखाबाय आरो इतिमধ্যे बेनि सायाव खामानिखौ मावबाय थादों प्रखाफना। आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोननि सेरावबो दे नोंथांमोनाबो जाहाथे बेबायदि माने खामानिखौ फोजोबस्रांनायाव मदद खालामो, आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायनानै दोनबाय।